गिबियावनो पलासगुरि गामिनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावदों दिनैनि बे मोनसे हाबाफारियाव आंखौ हांख्रायहरनायनि थाखाय आंहा खाफाल मोजां जोबोरै खाफाल मोजां जाय जायगाखौ जोंनि गेदेमाफोर गुरुदेव कालीचरण ब्रह्म नीलेश्वर ब्रह्म बिथांमोनहा सोरजिनानै गालांदों बिथांमोननि बे समायना जायगायाव दिनै आङो आलासि महरै फैनानै बाहागो लानो खाबु मोनदों दा आङो बुंगोन बर'हा मोनसे ओरैबायदि गोहो दङ जे बर'नि थांनानै थानाय स्टाइलाव फिलसफि दङ जोंनि बैसागुआबो मोनसे फिलसफि बर'नि थांनानै थानाय स्टाइला आदर्शबाद फिलसफि नेचारेलिस्ट फिलसफि आरो प्रेगमेटिज्म फिलसफि बे मोनथाम फिलसफियाव हाबनानै दङ जोंनि बर' हारिया इसोरखौ गोदोनिफ्रायनो सिबिबोदों बैसागुआवबो इसोर सिबियो मागोआवबो इसोर सिबियो दै बारनांगौबा इसोरखौ खुलुमो बहाबा हाग्रायाव थांनांगौबा इसोरखौ खुलुमो दा जोंनि समाजाव इसोरनि फारसे गोथौ मोनसे फोथायनाय दं दा बेनिखायनो जोंनि थांनानै थानाय जि फिलसफि बेयो मोनसे आइडियेलिज्म बे फिलसफियाव दङ आरो बेनिफ्राय जोंनि थांनानै थानायनि फिलसफिया मोनसे मिथिंगायारि फिलसफि नेचारेलिज्म फिलसफि जोंनि बर' हारिया मिथिंगाखौ सिबियो दावमा दावसाखौ रैखाथि होनाय बिफां लाइफां गायनाय बेखौ गोथौ गोसो गोरबोजों सिबियो आरो जोंनि बर' हारिया जेरावनाखि थांनानै थायो जेराव रायजो जायो बेयाव ग्रोम ग्रोम बिफां लाइफां गायनानै लानो मोजां मोनो आरो बेजों आरोबाव जोङो बुंनांगोन जोंनि थांनानै थानायनि जि फिलसफि बे जाहैबाय मोनसे प्रेगमेटिज्म फिलसफि जोंनि बर' हारिया गावनि आखाइजों खामानि मावनानै जाग्रा मोनसे हारि आबाद फोथाराव बर'फ्रा जेना दानाय लुनायाव बर'फ्रा जेना जोंनि बर' हारिनि आखायाव बिराद मोनसे गोहो दङ इसोर सिबिनायनि गोहो दङ मिथिंगाखौ सिबिनायनि गोहो दङ आरो आखाइखौ बाहायनानै आखाइनि बोलोजों बाहायनानै रायजो जानायनि मोनसे गोहो दङ बे मोनसे फिलसफि दा जोंनि बे मोनसे गेदेरथार फिलसफिखौ जोङो जोंनि गोदान जोलैफोरनो जोङो गालांनांगोन जोङो बैसो जागोन जोङो रुंसारि जालांगोन नाथाय जोंनि इयुन जोलैया थांनानै थानांगोन दा जोंनि बे समायना हारिमुखौ जोङो इयुन जोलैनो जोङो गालांनो सानदों बेनिखायनो जों दिनै लाइमोनफोरखौ जोङो एम्पावार जोङो खालामदों आरो जर'खायै दिनै आङो बे मेलाव फैनानै फरायसाफोरनि थाखाय आङो थुलुंगा होगोन दा जोंनि फरायसाफोरखौ आङो बुंगोन जे मेगनाव मानो मोदै जाहोन गैयालासेनो मानो गावनि जिउखौ फोजोबनाय जाहोन गैयालासेनो मानो ड्राग एडिक्टेड जानाय जाहोन गैयालासेनो मानो हाखराव गाब्र'नाय बेफोरखौ आं सोंगोन जोंनि बिमा बिफानाव जुदि बे बाथ्राखौ आं सोङो जे बिमा बिफाया फिसाफोरखौ सुइसाइड खालामजानो लुबैयो नामा फेग्रा मुवा जानानै गोदाव सोराव जाजानो लुबैयो नामा बिथांमोनहा फिननाय होगोन नङा लुबैया रावबो बिमा बिफाया गावनि गथ' गथायफोरखौ लामा आन्दायजानो लुबैया हाखराव गाब्र'नायखौ लुबैया ड्राग एडिक्टेड जानायखौ लुबैया सुइसाइड जानायखौ लुबैया दा बिमा बिफाया लुबैयाब्ला अब्ला बबे सोरनि फाव फान्दायनायाव मा गोहोनि थाखाय लाइमोनफ्रा जोंनि समाजाव दिनै लामा आन्दायदों मानि थाखाय निस्सय आङो सानो मोनसे नङा मोनसे खारन दङ दा बे जाहोनफोरखौ आङो फरायसाफोरनो दिन्थिगोन बेनो जाहैबाय सोरबा मोनसे गाज्रि थासारियाव थायोबा बै गाज्रि थासारिया सासे मोजां गथ'खौ दसे समनि गेजेरावनो फोजोबस्रांगोन बेनिखायनो गाज्रि थासारिनिफ्राय गाज्रि लोगोनिफ्राय गोजानाव थानांगौ अब्लानो रावबो सुथुरा फेजेननो हानाय नङा दिनै मानसिया अख्राङाव थांनानै अख्राङाव मा ग्रह दङ जोंनि मानसिया बे बुहुमावल' थायो नाथाय एलन मास्कनि बाथ्रा जों जुदि बुङो सासे गेदेमा बिथाङा दिनै सिन्था खालामदों मार्सआव थांनानै बै मार्स ग्रहआव थांनानै मानसिया रायजो जानो हायो नामा बे बाथ्राखौ दिनै सानदों जुदि सासे मानसिया अख्रांमायाव थांनानै मार्स ग्रहआव थांनानै बा गुबुन मोनसे ग्रहआव थांनानै रायजो जाहैनायनि सिन्ताखौ खालामदोंब्ला जोंनि फरायसाफ्रा मानो
बै खापसे जौनि थाखाय मानो लामा आन्दायनांगौ जाखो बेखौ आं दिनै बुंगोन। दा बेनिखायनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सोलोंथाइखौ गावनि असे लोगो हिसाबै लानांगौ, लेखा फरायनायखौ इसोर सिबिनाय महरै लानांगौ, अब्लानो गावखौ गोहोगोरा खालामनो हागोन। आरो जेब्ला जोंनि लाइमोनफ्रा गोहोगोरा जागोन अब्ला बर'नि समायना फिल'सफि, बर'नि समायना हारिमु बेखौ फोथांनानै लाखिनो हागोन।